बापरे केमेरा हमग्राबो गैया नालाय बारा नै आदाराव गां गेसावसो नै एम्फौजों जानो होनदोंमोन एम्फौ लाथा दंमोन आरो बेजों जानो होनदोंमोन लोगोफोर जोगोनारानो गेसावसो नै रानि जोगोनारा गेसावसो जि आराम दानखावलायदोंमोन आं न' गेसावसो नै दाख्लै लाबोनायाबो गेसाव दिनैनियाबो गेसाव मा जाबावनांगौ मेथाइनो नै मैथा बागाना जोंना एसेल'थार मैथा बागानानो दा एसेल' खाबावो नायदो सबाय बिमा थाइबें गायदों बे थाइबा जाख'लायनो हानाय नङा दासो जाहांदों ने सा गुबाय नालाय नै गुहैयोसो रायजासिगोन मैथा फोग्राजों मासि बरिया नुखादों मानसिखौनो नुनो नागिरला नै मैथा बारियावसो हाबबाय नालाय आङो नै नुनाय नंला आरो होनदो नै मैयायो बेयाव गय दुनायखौ सिरनानै दिरुंखौ थबस्र' नै जिंखा बैसाङा सेन्देल आलायलायो बिदि आलायनांगौ होमबासो फिथाइ बुरजा बुरजा थायो नै मैथाखौ फोखांबाय मैथा बेलेग जाथिलाय बेखौबो लगायगोन मा मैथा होनो दे नोंसिनिथिं बिदिखौ गोजा आलायबावसो नै जागोन ना जाया नोंसोरलाय थै बरहा जायो बेखौ जाबा नै एम्फौ एवदों आंहा लोगोफोर एम्फौ लाथा एवदों नै मैथाजों संनो एवबाय आरो नै हानायखिनिखौ ओरैनो लांसै दे लोगोफोर नै अमा आदार हैनो लाबाय आरो अमानि आदार नै अमानि आदार हैबाय नै मानैया जागासिनो ओइयाव मानै दंबावो आयौ नै मोनाथारसै नै जादो अमाया मोजांथार नै आयु नायदो देनजारलै बियो मानसिया एवदोंमोन लोगोफोर खामखोसो ना माखोसो अमा आदार हैनानै नायनो मोनासै नै खामनानै खामाखै आरो नै दा एम्फौखौ इदि खालामना लाबाय आरो बस'नानै लाबाय एसे बिदि बस'नानै लाबाय आरो ना एम्फौखौ आङो ओमफ्राय नै पियास दरसे फानलु थाइथाम लाबाय आरो ओमफ्राय नै सारायखौबो जानबाय थाव होखाबाय आरो आं दा हरबाय पियासजों फानलुजों हानायजों आं नैबे ओरैनो जानला मोनला संलाबायनाय भिडिअफोर लाबोलाबायबाय अननानै मोजां मोनोबा नायबानो जाबाय दे लोगोफोर फ्राय खालामना लासिगोन बिनि उनाव मैथा होसिगोन आरो बरिया जाखांनानै देन्जार कालार गोनां जाबाय बास खोबना होबाय दसे ओमफ्राय नै दखाननि मैथाया बेयाव हालदै दखाय खानाय मैथाया नै बे दखाय खानाय मैथा आरो बेखौहाय दा होनोसै आं बेयाव बिदि जाबाय मैथा होनानै मैस्था होबाय आरो ना नै वाव मोजां नुदोंना नै जानो लुबैलायसै नोंसोरो मैथाया एसेल'द्राय जाबाय नै दै होबाय आं नै लोगोफोर मैथा ओंख्रियाव बिदै नागिरोमोन जोंना सासेया
खामसावा बिदै नागिरो एकदम लाथा लाथाबाथाय जानो बायो बिदै गोनां ओंख्रि नङाबाथाय जानो बायो बेनिखायनो एसे दैखौ बुरजा होखाबाय आरो आं गोदौनायजों माजों मोननायजों जाखासिगोन आरो एसे होबावनोसै आरो आङो गोखैद्रायसो जागोन ना मागोनथाय बिदै नङाबानो जानो बायो नालाय बिदै होबाय आरो एसे नै दै बेखौ दा खोबनानै दोननोसै आं नै मैथा ओंख्रिया मोनसिगोन जोंना मोनबायानो होनजायो ओरैबायदि मोजां नुखादों नै कालारखौबो जा मोजां नुखादों नै मोनबाय दे मैथा ओंख्रिया लोगोफोर जानो लुबैलायसै नोंसोरो मोनबाय दा दसे थानानै जानोसै आरो हानायखिनिखौ देखायलांसै आरोना नोंसोरनो जा देखायनो हादों बेखौनो नायलांदो नोंसोरो अननानै आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनबाय आरोना बन्द' खालामसै आं जानोसै सासे दाखोनसै आं थांखायो बेखौनो नेनानै गोबाव जाबाय ओंखाम जानो ओमफ्राय थाइबेंआलाय आंनिल' जाजोब्बाय गैला थाइसेल'सैमोन आइमोना जाजोब्बाय ओंखाम जाबाय इजाथाफै कारपेट नांगौमोनलै कारपेट गैयालै हुगारा मायाबो होसिगोन बे जानाय एबार जादोंदां आरो दे जानायनालाय खोन्थालाय गोथाव जादोंना जायाखै बानलु बोरदोनखौ दोननोसो खालायबाय बेयो गैला फानलु गैला बानलु बोरदोन गैला फानलु गोथां गैला गोरानबो गैया गोथांबो गैया नङा बानलु बोरदोन सोंदों ए फानलु गोरान दङब्रा माबाया गैलाबा बायना लाबोनाया गैलाबा ओंखामजों लगायना जाना आङो एम्फौखौ टेस्ट खालायनो नागिरदों एम्फौखौ टेस्ट खालायना मा जानो नै लोगोफोर एम्फौ मोनजादों आंहा उदैयाव सौगोन ना मागोनथाय बेसे बुरजा रानखोथाय आधा केजिनो आधा केजि आधा केजिमोन आरो ओमफ्राय मैया फवासे जाबाय दिनै फवासे जाबाय 200 थाखा किल' राननायखायसो फैसा गारनासो मोनजाबाय सलिड गोथावखा बेबायदि संनो रोंनांगौ ओमफ्राय थाइबाया नों जाया हा जागोन आं गिदिरखौ लानोसै नों फिसाखौ लादो आं मानसिया फिसाखाय आंसो मानसिया गिदिरसिन आंसो फिसाखौ होबाय नै आं मोननै मोननै हाखादों ना मा जाखो आं जायखिजाया इदिसो हाना लाबोदों दे जाना देखाय थाइबेंखौबो थाइबेंआनो गैलामोन आरो माथो गुदुं थाइबेंआ ओंखाम गुदुङाव लाबोनो गुदुं खाथो खाथो मोनजादों बेखौ मानो मिन्थिया आं दहाय फुङाव हैनाया खाथो मोनजायाखैमोन होनबा दा फुंनिया जेबो मोनजायाखैमोन दानियासो दे होमबा जाबाय थानोसै दे